फिजिकेलि मेन्टेलि गासिबो बिथिङावनो थाम थिमखासै। आरो जोङो सिङावहाय दिनै बेखौ लानानै सावरायदों, गसाइगाव जिल्लानि UPPL दोलोआ जोंहा माखासे स्ट्रेटेजि दानांगौ दङ। मेन्टेलि फिजिकेलि फिटबाबो जोङो स्ट्रेटेजि दानांगौ थायो, बे स्ट्रेटेजिखौ लानानै दिनै सावरायनाय जादों। दा जिहेतु BPF दोलोआबो सार बिजेपिजों एलायन्स जाबाय, दा बे हिसाबै UPPL दोलोआव माबाफोर गोहोम गोग्लैगोन नामा सार? बयहाबो राजखान्थिक भाबै गेलेनो बे डेम'क्रेटिक हादोराव मोनथाय दङ। BPFआबो गेलेथों, सेकेन्ड टिम थार्ड टिम फैबाबो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, UPPLआ देरहाखागोन। बिजेपिनिफ्राय आरोबाव बिजाथि फसंनायनि माबाफोर थांखि दंमोन नामा सार? BJP, GSP, AGP, UPPL दोलोआ जथायै आसामाव सरखार खुंगासिनो दङ आरो बे जथायैनो सिलेकसन खालामनाय जोंनि गसाइगाव समस्ति आरो तामुलपुर समस्तिखा, बेवहाय बिजेपिनि कुइसन बोरै फैनो हागोन? सार, गसाइगाव LAC आव UPPL नि देरहासारनाया बेसेबां जौखोन्दो बायदि? जौखोन्दोजों रुजुजाया बियो, जों देरहाखागोन बे सिय'रखा। माने बेवहाय जौखोन्दोजों रुजुजाया, गुबुनासो जोंजों फेर फाथिनो हानाय अबस्थायावनो गैखाया। कंग्रेसा फैदों, BPFआ फैदों, बिथांमोना माने गावसिनि भटार्सआ दिदोमैनो थाबाय थाथों, फैगौनि इलेक्सनाव जोङो थगाय थसिबाबो रायजोफोरखौ जों गेम गेलेनो हानाय बायदि बेबायदि माबाजों दङ। गथिखे BPFखौ जे बा कंग्रेसखौ जे अस्तित्वआथ' कंग्रेसा जोंनि BTRआव गैखायानोखा, आरो BPFआबो अस्तित्व गैयि जानानै फैगासिनो दङ। मानोना हाग्रामाया गाव जेलाव थांनायनिफ्राय बारग'नो थाखाय माबा माबि बुंलागासिनो दङ। हिउमेनिटि ग्राउन्डआव जोंनि UPPL दोलोआ हाग्रामाखौ जेलाव हराखै, बेखौसो बियो धन्यबाद होनांगोन।